बागुरुम्बा दोहौ बोहैथों बयनिबो देहा सोलेराव बागुरुम्बा दोहौ रिंखांथों बयनिबो खोमायाव बागुरुम्बा दोहौ सौहैथों बयनिबो गोरबो इसिङाव खामनि सोदोबजों गोमखांगोन अख्रां सिफुंनि देंखोजों रिंखांगोन मिथिंगा बिखा जथानि देहेकजों ओलोंगिखांगोन बैसोमुथि बिथा बागुरुम्बा बर'नि मोनसे सिनायथि बागुरुम्बा बर'नि मोनसे मोनदांथि फै जों दिनै बयबो बर'फोरनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ मुलुग दरबाराव सौहाहोनो मोनसे जारिमिन सोरजिदिनि
अत्यंत उत्कृष्ट और मनमोहक प्रस्तुति। सभी कलाकारों को बहुत बहुत धन्यवाद।